नै जोंना गुमैया बोरायथारबाय फिफ्टि सिक्ससो थांबाय खोमा बोसोरा दे दानस्रां दे थाब थाब बेसो मोजां गारखोलायनासो खालामनांगौ सासे फैयाखै नामा जोंना इउटुबरा दाख्लै जिउखौ आग्राबावग्रा गोसोआव थाबाय ओइ थाब थाब फै खना नांजागोनबो सेस दाम गोसानि मैगंखौनो दानख्लायजोब्बाय खामानि मावथारा माथो नोंसोर गोजा फैगोन खामानि मावा ओमफ्राय माखौ खोबनो खोबो मालाय स्रेम स्रेम होनलायनाय सन्दनाबा बोखांबाय जेबो जायाखै सन्दना नै कमेडिनि एक्टरा मैथा बर' सोरां नार्जारि रोंथारा गावनोनो इसेबो बेयालाय मा साइसनि कारेन्ट थारा बहा डेन्जार खारदा माथो कारेन्ट थारा बिलाय बिदि जाबाय मैदेरानो नांलायलाङो फैबा बोरैबाबा ओरैथ' गाहायथार गाहाय बोरै हाग्रा गेजेर गेजेर लांलाबायखो बांबुलाखौसो डेन्जार नुयोबालाय एक्टर बायदि नुखायो नै करियाननि खानाय हाखोलायनाय होननाय बायदि नुलायबावोसो फाग्ला दलाभाराखायनो एकदम हाग्रा गोजामार एवस्रांनानै लायाखै न' खाथि खाथिनिखौ नायला आयौ गावब्रायाबो अलसियासो दां हाग्राखौ एवनानै लायाखै मानसिफ्रा एफा बुरजा ओमफ्राय खामानि मावग्राया सासेल' गाखोयो नुवाखै अलसिया गोजासो बे नुनाय मानिया गासिबो आं हाया होनजोबो गाखोनो फाग्लासो मा दामनाय जादों बेलाय मोजां दामनो रोङा माथो नोंलाय मोजां दामनो रोङाथ' मा जानोखाय हा सोमावबाबो जेबो जायाब्रा फुखादो माखासे थाब जोबनायनि नै जोंना गुमैया बोरायथारबाय नायलाय मारै खना लोंनोल' नागिरबाय थायो नामा बोसोरनैसोबावबा गैला खामानि मावनो हानाय नंलाबा बोरै फिसिबावगोनलै नोङो बोसोर जाखाबाय नाय जाबाय फिफ्टि सिक्ससो थांबाय खोमा बोसोरा दा जालालै थांबायब्रा बियो 56सो थांखाबाय दा ना थाङाखै ना 45 एकदम गानाव एरे जायोमोन जोङो सिगां जाखायोमोन दा नोंसोरलाय जोंनो नुयोमोन जेनेबा फेरफादो आरो आखाइफ्रा थांजा
ओंखाम खुरदो जासै जानोसै होनबाय ससे थांखो ससे थाङोबा जालाङो जानानै मावखांजोबलाय लांसैमोन सालाफ्रा फै जा खामानि मावै मावै जोब्बाय दा नै लाइननि मिटिं जानो हमबाय सावरायजेनबाय ने सावरायगासिनो रायलायनाया लासै लासै जायो दे बेना बारा खोनानो नागिरा लाइन सेक्रेटारिफ्रा मा हिसाबै सेक्रेटारि ने माबायदि खालामगोन ना अरखौनो सुला ना माबोरै खालामगोन बे रायजोनि गोसोनि खोथा दिनै आं हारसिं बुंनानैबो जाया सोरबा बुङो आं मोसौ फानना होसिगोन सोरबा बुङो आं सुद दाहार लाना होसिगोन नाथाय बेफोरबायदि लाइन बिल जानायखौ फोजोबथारनांगौ बेफोरबायदि पेन्डिं जानानै बेफोरबायदि खालामना दोननो हादों ना बे जोंनि रायजोआ नंगौना नङा बेफोरबायदि दुनियानि जगैनो आजि गुदि नाथाय जाबा जाबासो रायजोखौ आं गेजेराव निमाहा बिबाय थांना थाङा बेफोरबायदि दुरबलता स्टेटनि फेल जानानै हरदोंमोन आं खेबसे रावबो नारसिनो हागोन ना रायजोफोर आंखौ नारसिनो हागोन ना आं गैया मा खालामगोन नोंथांमोन जागोन जागोन सुबाय थागोन बिदिनो बोख्लायगोन सुगोन जेबो बे मिथिं गायनाय जानाय नङा आरो बियो डिसिसन जेबो जानाय नङा बियो मानो होनबा थारानो दंखायो नालाय आलायबानो जायो न' खाथिनि मालाय मा होनना खिथानो आं खिथाना होगोन उमुगा माथो मोना मोना सुबाय थायो बिजोंनो सुथुर जालायगोन सिगांबो लाइन बोख्लायखांबाय माथो बिदिनो बहाथो बिदिनो सुनायानो जालायबाय थाङै थुङै बे पेन्डिं डाबल जाहैगोन आंनि साननाया मा मोनसे अफिसाव खेबसे रायलायनानै कन्जुमार जाय होनो दं होनो हाथाराबा कन्जुमारखौनो जमा होथोंनांगौबा कन्जुमारखौ जमा होथों जोंहा बिला खम जाबोगोन मानो होनबा 1 लाख दङबा जोंहा जायहा कन्जुमार जमा होगोन होमबा जोंना 50-60 हाजार जि एसे बिल दङ बिदियावनो जों ट्रेन्सफर्मार मोनबोगोन आरो बिदि मोनसे प्रसेस दं आरो थारमाने आंनो नागिरबा मोनाखै माया बेयावबो गैया आरो जागोन खोमा